जाबाय सना अनला ओंख्रिया। नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै बेबायदिनो अल नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना ला, जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगांग्रो नुहैनो मोनो। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय संख्रि गोबाब। जुदि दासिमहालागै नोंथांमोना बे एलबामखौ नायाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। बे मिउजिक भिडिअखौ सिसु लाहारी संग्सआव आपल'ड खालामनाय जादों। बे मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रमेन, अर्चना, करिना, पान्जामुथि, पिंकु एन्ड राहुल। बे मिउजिक भिडिअनि लिरिक्सखौ लिरदों सिसु लाहारी आरो बे मिउजिकनि मेथाइखौ रोजाबदों सिसु लाहारी। बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौ खालामदों सोमखोर। स्ट'रि एन्ड स्क्रिप्टखौ लिरदों रमेन आरो सोमखोर। बे मिउजिक भिडिअनि केमेरा जोंसार, राहुल आरो प्रणब। नोंथांमोना भिडिअखौ दासिमबो नायाखैब्ला अन्नानै नायहैदो। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जुदि भिडिअखौ दासिमबो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामाखैब्ला अन्नानै खालामदो।